रुंसारि सनथस ब्रह्मनि गोसोखां क्रिकेट लीगआ मैया जोबनानै थांबाय। 2021 डिसेम्बर दाननि 19 खालारनिफ्राय सेथि खेबनि थाखाय खुंफुंनाय चिरां जिल्लानि बेंटल जांख्रिखां फोथाराव चिरां क्रिकेट एसोसिएशननि बानजायनायाव रुंसारि सनथस ब्रह्मनि गोसोखां क्रिकेट लीगआ मैया जोबलांबाय। जोबथा बादायलायनायाव बेंटलनि डलफिन ए आरो धालिगाव खोरोमदाव क्लाबनि गेजेराव बादायलायनायाव धालिगाव खोरोमदाव क्लाबा 15 रानाव देरहासार जानानै गंसे ट्रफिनि बान्थाखौ आजावनो हायो। बे बादायलायनाय क्रिकेट लीगआव बीटीसीनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो चिरां क्रिकेट एसोसिएशननि आफादगिरिमोनहा बाहागो लादोंमोन। थांनाय 19 डिसेम्बर 2021 जोङो चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एसोसिएशननि दैदेननायाव बा बानजायनायाव जोङो इंटर क्लाब क्रिकेट कम्पिटिशन जों खुंदों। बे खुंनायनि जाहोनानो जाबाय जोङो दासिमबो एफिलिएशन मोनाखै। एफिलिएशन मोननायनि थाखाय जोङो माखासे जों क्रिकेट कम्पिटिशन खुंनांगौ बा जों फाथिनांगौ। बेयो चिरां आसाम क्रिकेट एसोसिएशननि बे बिथोन बायदिनो जोङो मावगासिनो दङ। आरो लोगोसे बे खेलाया बा बे टुर्नामेन्टआ सनथस ट्रफि सनथस ब्रह्म गोसोखां जों बादायलायनाय बेखौ जों नाम होदों। आरो बे बादायलायनायाव टटेल 10टा टीमा बेहाय जइन लादोंमोन। फैयै फैयै दिनै फाइनाल मेट्च आरो बे फाइनाल मेट्चआव जोंहा धालिगाव खोरोमदाव क्लाब आरो लोगोसे डलफिन क्लाब बेंटल बे मोननै हानजानि गेजेराव दिनै बादायलायनाय जादोंमोन। आरो बे खेलायाव दिनै खोरोमदाव क्लाब धालिगावआ बेहाय देरहासार जानो हादों। गतिके जोंनि थांखियानो जाहैबाय जों दाबो एफिलिएशन मोनाखै। जे एफिलिएशन जों माबोरै मोननो हानो बिनि थाखायबो जोङो नाजागासिनो दङ। आरो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जों क्रिकेट बेहाय खेलाया जों एसेबाबो जों बारा नुनो मोनाखै बा जोंहा बेबायदि परिबेस जायाखैमोन। दा जिहेतु जोंहा परिबेस मोजां फैबाय, जों क्रिकेट चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट एसोसिएशन हिसाबै जोङो क्रिकेटखौ जों माबोरै जोंनि बे ओनसोलाव जोङो सोलिफिननो हानो बा जों डेभेलप खालामनो हानो आरो लोगोसे जोंनि माखासे जोंनि प्लेयारफ्रा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि जानानै गेलेगासिनो दङ। बिथांमोना जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि अथ'स' बिसोरो सोरबा बरपेटा डिस्ट्रिक्ट, सोरबा बङाइगाव डिस्ट्रिक्ट, सोरबा क'क्राझार जानानै गेलेगासिनो दङ। खिन्थु जोङो बिनि सुबिदाखौ होनो हायाखै। गतिके जोंनि थांखियाबो बेनो जाहैगोन जाहाथे बिथांमोनखौ बे प्लेयारै जाफुंफुनाय बे प्लेयार बिथांमोनखौ जोङो माबोरै बिसोरखौ सुबिदा होनो हायो बा जों चिरां जेब्ला एफिलिएशन मोनगोन जों चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जों बिथांमोनखौ माबोरै गेलेहोनो हागोन बेनो जोंना थांखि जाहैगोन। जोङो बेहाय बान्था हिसाबै जोङो फैसा होनो हायाखै बा जिहेतु जोङो बेहाय जों डिस्ट्रिक्ट लिग जों बान्था हिसाबै जोङो बेहाय मेनलि मोननै ट्रफि होदों। बेहाय उइनार ट्रफि मोनसे, रानार्स आप ट्रफि आरो लोगोसे बेहाय बेस्ट बलार। क्रिकेटाव जिहेतु जोंहा माखासे फुटबल बायदि नङा, एसे गुबुन एसे दस्रा खेलानिख्रुइ एसे गुबुन। जोंनियाव थायो बेहाय बेस्ट बलार थायो, बेस्ट बेट्समेन थायो, बेस्ट फिल्डार थायो, मेन अफ दा मेच थायो, मेन अफ दा सिरिज